Sintu pintu. Nah ini pulang sih Jambi. Sintu pintu. Oi, Sona. Sona. Buru Jambi जादों नोङो Jambi नोंसोरखौ लांनोसै फानहरनोसै बिमायाबो नोंना थैबाय थैनोसै Sintu pintu ai फैदा Jambiफोर नोंसोरखौ फानहरबाय बिफाया नोंसोरखौ फानहरबाय Sona बोला ओइ फानहरबायसो नोंखौ दादामोनहा नुवासै Jambi दादामोनहा नुवासै ना Sona दादामोनहा नुवासै नोंखौ आब'आबो नुवासै बोरो नै बेयासो सेंबाय फानहरनोसै लोगोफोर माथो खालामबावनो बिमायाबो गाब जाबायमोन गाब गोनांखाय लाङानो बिमाखौ एकदम जाहांथारसैमोन गथ'आ मोसौ बिमायानो सोरनिबा मोसौ बिमायानो दुरुंजों फानफ्रेनानै खोख्लैखोना माखो दुख मोननानै मैयानिफ्रायनो सिखांनो हायासै बिस्रा बिमाया खुन फिसाफ्रा Sintu pintu ना Sintu pintu बोलो दादाया नुनाय नंला नोंसोरखौ ना आब'आबो नुनाय नंला ना Sintu pintu हनै लांनो नागिरबाय बिस्रा Sintu pintu दादा दिदि नाय नुनाय नंला Sintu pintu बाय बाय Sona बाय बाय Sintu ai pintu sob namase amar sagol gila pintu बाय बाय Sona Sintu pintu beta gila birat ador kore beta biti ase namase beta biti gila birat ador kore bisra Sintu pintu बाय बाय Sona बाय बाय আজি सेनफास আজি पास ना बाय बाय Jambi आयो बिस्रा लांबाय नोंसोरखौ दिनैनिफ्राय आयो बिस्रा Sintu pintu बिस्रा लांबाय Sintu pintu नोंसोरखौ ना गैला Sintu pintu बाय बाय गैला बिस्राफोर गोदाहैजासिगोन बिसोरो बिराद मार लानायमोन गथ'फोरजों কোন জায়গার বাটি আমার টাউনত আমতে কাটে টিটাগড়ি বাজার কাটে কাটি আইছে টিটাগড়ি ও দেখছেন আই সকালে আপনি তো এই বসুমতির লোক ফোন করি আছিল মই তো আগতে কাটি আছে মই দেখছি কিন্তু আপনাকে সকালে নুদুনো ফুঙাव बिस्रा बेसेबांसो 3,500 मात्र बिस्राफोर फानहर जाबाय ना Sintu pintu लांजासिगोन बिसोरो ना बाय बाय लांजासिगोन ओइ Jambi दादाबो दिदिबो बिस्राफोर